हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे सावगारि लाबोदों आरो बे सावगारिनि गेजेरजों नोंथांमोननो बाहाय मा मेसेज होनो नागिरदों एबा मोनसे जोबोद मोजांथार मेसेज फैदों। बे मेसेजनिखौ नोंथांमोननो लोगोसे शेयार खालामनो नागिरदों आरो बेयो खोथाया सैथो आरो बे खोथाखौनो नोंथांमोनहा मिथिबायबा आरो गुबुननोबो जाहाथे मिथिहोनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय। जायखिजाया पिक्चारजों लोगोसे आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेनि डिसक्रिपसन होफानानै बुंनानै नोंथांमोनाबो बेखौ फोसावनो हागोन आरो नङाबा नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामना होब्लाबो जागोन। दानिया फैदो फार्स्टआव नोंथांमोना नायदिनि बे पिक्चारा मा बुस्थु। फार्स्टआव नुनो मोननाय जादों नाम्बार 1 हिसाबै मोनसे हाजो सिरि गाखोदों आरो बियो स्कुल लेभेलनि आरो बेखौ सानदों अलमस्ट डान बिथांमोना बाहाय लिरदों। आरो बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनदों जों सेकेन्डआव, बेनिफ्राय हाइ स्कुलनि जिहेतु बारग'नायनि बेलायावबो अलमस्ट डान एबा देरहानो हानाय बादि मोनदों। आरो बेनिफ्राय कलेज बारग'खांनायनि उनावहाय नुहैनो मोननाय जादों आरो जोबोद गोब्राब। आरो बेनिफ्राय कलेजखौ बारग'खांनायनि उनावहाय नुगोन नोंथांमोनहा लाइफआ जोबोद क्रिटिकेल आरो जोबोद गोजौ हाजो थिखिनिसिम सौहैनानै दङ। दा बे मोनसे बाथ्रा, दा बियो जोंनि समाजाव सोलिनाय जोंनि स्टुडेन्ट लाइफनिफ्राय सोलिबोनाय मोनसे बाथ्रा। बे बाथ्राखौनो नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामनो नागिरदों। नोंगौ बाहाय नुनो मोननाय जागोन जोंनि स्टुडेन्टफ्रा उन्दै समनिफ्राय जायफ्रा स्कुलाव हाबबाय, स्कुलाव हाबफैनायनि लोगो लोगो स्कुलनिफ्राय माने एलपि एबा प्राइमारि लेभेलनिफ्राय हाइ स्कुलाव सफैनाय लोगो लोगो जोबोद मोनसे खोलोब बारग'नो हानाय बायदि मोनो आरो जोङो जोबोद गिदिर हाबा मावनो हानाय बायदि मोनो। जिउआव मोनसे जाफुंसारनाय माने आं देरहानो हादों साननानै लायो। आरो बेनिफ्राय जेब्ला नेक्स्टआव हाइ स्कुलाव फैयो, हाइ स्कुलनिफ्राय जेब्लाना मेट्रिक पास जागोन एबा हायार सेकेन्डारि पास जागोन, अब्ला बेयाव सेकेन्डारि लेभेलाव जोङो पास जानाय लोगो लोगो गावखौनो जोबोद गोरों साननानै लायो आरो जोबोद जौगाबाय आरो आंनि लाइफआ जोबोद मोजां जासिगोन, बे बाथ्राखौ जों साननानै लायो। आरो बेनिफ्राय जोङो कलेजाव आगान होयो सासे जोबोद गावखौनो गोसोआव गोग्गानाय लानानै। नाथाय साफ्रोमबो बेबायदिनो खारगासिनो दङ। बे बाथ्राखौ गोसोआव ला, बियो जेबो नङा, मोनसे खालि फरायनाय, आनजाद लिरनाय आरो पास जानायल'। दा बिनिफ्राय जेबो जोङो माबा मोनसे गिदिर देरहानो हानाय बियो जायाखै। आसोल क्रिटिकेला जोंना उनावहायसो फैयो। बियो जाहैबाय नोंथांमोना फार्स्टआव नुगोन कलेज, बेनिफ्राय कलेजाव गाखोनाय। कलेजाव बारग'नाय लोगो लोगोबो जोङो नुनो मोननाय जाबाय, जोङो कलेज बारग'नाय पास जानाय लोगो लोगो एबा ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो जों सानगोन आं समाजनि सासे, आंनि न'खरनि आं सासे, आंनि हारिनि आंबो सासे गोरों मानसि जाबाय, आंबो सासे जोबोद मोजां देरहासारनाय जाबाय। बेबायदि साननानै जोङो जोंनि लाइफनि गासैबो खामानिफोरखौनो जोङो मोनफा मोनफा नारगारनानै दोनजोबनो सानो। आं बेखौ मावा, आं बिदि जाया, आं ओरैबायदिसो गावखौनो माने गोजौआव साननानै लायो। नाथाय बिनि उनाव जेब्लाना कलेज लाइफ बारग'खांनायनि उनाव जेब्लाना एज एबा बैसोआ सफैगोन जोंना गेजेर ससेसिम, माने सेंग्रा सिख्ला गिदिर जाफैबाय, अब्ला बे समाव जोङो लाइफआव गावजों गाव थांनानै थानो जुजिनांगौ जानानै फैबाय। अब्लासो नुबाय माबि नैबे सावगारियाव नुनाय बायदि नाम्बार 4आव कलेजनिफ्राय जिउनि लामाया जोबोद गोजौसिन हाजो थिखिनि बादि जाना दङ, जायखौ बारनांगौआ जोबोद गोब्राब। दा बेनि थाखायनो जोङो कलेज बारग'खांनायनि उनावहायसो जायखौ जोंनि थांनानै थानायनि लामा जों मोननो हानाय जागोन, साख्रि बाख्रि फालांगि बायदिसिनायाव जोङो जौगानो हानाय जागोन, गावनि आखायाव गाव गसंथानो हानाय जागोन। अब्लासो जोंनि बे साक्सेस जानाय एबा जोंनि फुरथिखौ जों खालामनो हागोन होनदों। बे मोनसे पिक्चारनि गेजेरजों जोंनो बे जोबोद गिदिरथार मेसेजखौ होनाय जादों, जेराव जोंनो बयबो बे मोनसे पिक्चारनि साननायजोंनो जोंबो सोलिनानै थाबाय थायो। बयबो साफ्रोमबो बिदिनो सोलिबोयो। नाथाय जायफोर बिथांमोना सोलिया, बिथांमोना अलरेडि सिगांनिफ्रायनो मिथिखानाय। दा बेखायनो जोंनि इयुननि जाहाथे फरायसा गथ'फ्राबो बेबायदि साना, ओंखायनो नोंथांमोनखौ बे मेसेजखौ शेयार खालामनानै होनाय जादों। आरो जिहेतु बांसिनानो बे चेनेलखौबो स्टुडेन्टफ्रानो नायो, बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जादों जाहाथे नोंथांमोनाबो बेबायदि साना आरो नोंथांमोना जुदि स्टुडेन्ट नङाबा शेयार खालामना हो, जाहाथे बयबो मिथिनो हानाय जायो आरो बुजायनानै हो गावबा गावनि लेंगुवेज, गावबा गावनि खुगाजोंनो। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। फार्स्टआव बेनो, जोङो गासैबो फरायनायखौ फोजोबखांनायनि उनावहाय जोंनि लाइफ लाइनआ सेट जायागौमानि जोंखौ गावखौनो गाव गोग्गानाय आरो दुगानानै लानो हानो नाङा एबा लानाङा। दा बे मोनसे जोबोद गिदिर खोथा। एसेनोसै, गोजोन्थों।